बजबनानै लानो हायो जोंनिफ्राय गाज्रि हुदाखौ जोङो मा नेवसिनो हानांगोन गावनियावनो मोजां आरो गाज्रिया जोंनियावनो थाखायो नंगौना माबायदि मोजां हुदाखौ जोङो मानसि हिसाबै खालि जोङो बांसिन माखौ मोजां मोनो गाज्रिखौसो मावनो मोजां मोनो बे आं नोंसोरखौ थांखिना बुङाखै मिथिबायना जों मानसि हिसाबै बयबो बांसिन माखौ मोजां मोनो गाज्रिखौबो मोजां मोनो मानो होनोब्ला जोङो आङो मोनसे फिसा बिदिन्थि होनो नागिरदों जेरै जोङो नोंसोरनि दा फरायसा हिसाबै गुबै खामानिया मा लाइमोन हिसाबै नोंसोरनि गुबै खामानिया मा स्टाडि खालामनाय गोब्राब स्टाडि खालामनाय गोब्राब नाजानायजों लोगोसे मा गावनि मोजां आखल आखु मोजां हुदा बेफोरखौ मा मोजाङै मोजां दानानै लानाय आरो नाथाय बे समावनो जुदि नोंसोरो जोंनि गोसोआव खालि मा जायो गाज्रिनि फारसे गोसोआ बांसिन बोगथाबो मिथिबायना जेरै मावनाङै खामानि जों फरायनो बायो नङा होमबा फरायनो बानाया बयनावबो दङ नोंसिनावबो नङा जोंनावबो थायो मिथिबायना फरायनो बानायफ्रा बे बानाय खामानिखौ जोङो गारनो हानांगोन नेवसिनो हानांगोन अब्ला नोंनि गोसोआ स्ट्रं जानांगोन गोख्रों जानांगोन आं बे हाबाखौ मावथारगोन सानफ्रोमबो नोङो मा खालामनांगोन मा हुदा लानो हानांगोन फरायनाय हुदाखौ नाजानांगोन हमना ला सोरबा खायसे सानगोन जे फरायबाय थानाय समाव नोंहा गोसोखांगोन मबाइल थायोब्लाथ' जों गोसोखांखागोन दसे मायाव इन्सटाग्रामाव माबा स्ट'रि शेयार खालामो दसे मा नायनो गोसो जागोन बबेबा फेसबुकफोराव सोरबा माबा फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामदों नामा सोरबा माबा गोदान होदों नामा नंगौना बयबो बियो नङाबा बेनिफ्राय मा इउटुबफोर दसे नायनो गोसो जागोन फरायनायखौ दोनथ'गोन नंगौना आरो आथिखालाव मबाइला थाफाखागोन नाथाय मबाइला जोंनि मोजां आरो गाज्रि मोननैबो बिथिं होयोना जोङो स्टाडि खालामनायाव जोंनो नांगौ जानाय माखासे मेटेरियेल्स मुवाफोरखौ जोङो आथिखालाव मा खालामनो हायो मबाइलनिफ्रायनो जोङो मोनजोबनो हायो मिथिबायना गासैखौबो फ्राय जोङो मबाइलनि हेफाजाबै बुजियैफोरखौ बुजिनानै लानो हायो नाथाय जों बेखौ मा बासिनानै लानो रोंनांगोन मोजांखौ लानो रोंनांगोन गाज्रिखौ जोङो नेवसिनो हानांगोन बेखौ सोर हागोन मावफुंनो खालि नोंल' हागोन नों स्ट्रं जानांगोन नोंनि गोसोआ मा जानांगोन गोख्रों जानांगोन जोंनि गोसोआव मोजां दावहा जाबाय थायो बे दावहाया कन्टिनिउ जायो मावनो ना मावा थांनो ना थाङा सारा दहायसो बुंलांबाय जों जेब्लायबो मा खालामनांगौ पजिटिभ थिंकिं खालामनांगौ मिथिबायना बे सानस्रिजों बे दाजाबथायारि जिथु पजिटिभ थिंकिं बेजों जोङो माखासे जोंनि माबाफोरखौ डेभेलप खालामनो हायो बा जौगाहोनो हायो जायखिजाया आं नोंसोरखौ आसा खालामो जे गासैबो फरायसा फरायसुलि फरायसाफोरानो मोजाङै मा खालामनांगौ मोजां हुदा दानांगौ गावखौ मोजाङै समाजनि सासे सुबुं महरै मा दालांनो नाजानांगौ दिनैनि फरायसायानो गाबोननि नोगोरारि गाबोननि साफा फैगौ नोंसोरो गाबोननो जों बादि साफा फोरोंगिरि जाहैगोन गोबां नोंसोरो मा फरायसाफोर दिहुनलांगोन जेरै जों गसाइगाव फरायसालिनिफ्राय बुंनो हायो जों इलेभेन दा जोङो सिबिसुलि मिसखौ मोनदों बेयो जोंनिनो स्टुडेन्ट जोंनो बहुद गोबां माबा खालामलांबाय दिहुनबाय जोंनि फरायसालिनिफ्रायनो दिनै प्रागज्यतिष कलेजाव मावनानै दंहैयो रजे ब्रह्म बेनिफ्राय आरो नैबे जोंनिनो गणेश ब्रह्म दा फोरोंबाय जानो मोननाय सार थिग बेबायदिनो जोंनिफ्रायनो गोबां फरायसा फरायसुलि ओंखारलांनानै दिनै आरो बिथांमोनाबो मा फोरोंगिरि पेसाखौ लाखांनाय लोगो लोगोनो बिथांमोनाबो गुबुन आरोबाव जेनेरेसनफोरखौ गोबां मोजां फरायसा मोजां स्टुडेन्ट बयबो नोंसोरो मा उनाव दिनैनि नोंसोर फरायसाबाबो गाबोन नोंसोरबो जाहैनो हागोन फोरोंगिरि नङाबा समाजनि सासे सुबुं सासे राजखान्थिगिरि बेनिखायनो बुंदों मा फोरोंगिरिफोरानो मा इयुननि जेनेरेसन दाग्रा समाज दानायाव बिस्रा मा दङ गोबां गिदिर बिफाव दङ होननानै मा जोङो बुंनाय जायो आरो बे बाथ्राखौ बिथाङाबो डक्टर सर्बपल्ली राधाकृष्णन बिथाङाबो बुंदों जायखिजाया नोंसोरनिसिम मिजिं थाबाय गासैबो फरायसाफ्रा जाहाथे नोंसोरो गसाइगाव फरायसालिमायाव फैनानै मुं थिसनफैदों आरो मोजां फरायनानै मोजां बिमुं लाखिनो हायो इयुनाव साफा मोजां सुबुं जाहैगोन
आरो जोंनि मुंखौ नोंसोरनि मुंखौ लाखिनायजों लोगोसे जोंनि मुंखौबो गोथार गोजोनै लाखिगोन होननानै आं फोथायो आरो बेखौनो बुंनानै आं दिनैनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'बाय।